이거 농아 그죠? 이거 하그러니 이거 लोगोफोरनो बेखौ खानाय सिनबाय हा खुगायालाय मानो इदि सिद' बयखौबो नैबे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिन्थियाखै जानांगौ नङा होमबा आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो लानानै फैदों जोंहा सिनाखि नैबे सासे बिनानावा ओरैबायदि माने न'खरखौ केयार खालामो न'खरखौ ओरैबायदि नायो दिनैनि दिनाव आङो जोबनायाव बुंनो थांगासिनो नोंथांमोना नैबे आबै नङा होमबा आबैखौ ओरैबायदि केयार खालामो जे जोंहा बे बिनानावा नङा होमब्ला दिनैनि दिनाव जों बयबो बै बिनानावफोरनि आखलखौ सोलोंनानै लानांगौ आखल गियानखौ नोंथांमोना बे आबैखौ माबायदि केयार खालामो सोरबाफोर फुल भिडिअ नायनो गोसोब्ला बे बिनानावनाव थांनाबो नायनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नायनो डिमान्ड खालामोबा आंनि चेनेलाव आङो डाउनलड खालामनानै बिनिखौहाय डाउनलड खालामनानै गोदानै रि-आपल'ड होगोन ओरैबायदि माने गोसोखौ मोजां मोनो जे बिनानाव बायदि गासिबो जाजोबनायमोनब्ला अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे आबैनि भिडिअखौ नायनानै लाग्रो 이거 농아 그죠? 이거 하그러니 이거 그라 돌아시고라네 뭐라 그래요? nâng bữa đây được rồi cứ khát đi lấy con nữ khát đi 그래서 콕 나오죠. 닭새 마당이 đi rồi 이거 đâu vậy nó ma당 đi rồi bây giờ xí mà nhắn gì gửi ra thật như gửi lẩu thật 뭐라 참. 이세계 가방 không mua. 싫어 không ý không có quả chung nhiều bắt gì bắt hả 맞지 có bé 아버 비야 수그랄레만 피자 사야 빌라 ở về 비요 mà ba 맞아도 뭐 왜냐 bà không लोगोफोरनो बेखौ खानाय सिनबाय हा खुगायालाय मानो इदि सिद' hả खुगाया जोख्लोब खानाया हाबगोन सान्दुंजो इखिबो थांजादो मानसिया इखिसो हागोन खानायखौ थखि हाबायबो खानाया माथो डिस्टार्ब खालामबाय थायोना आबै र' बुथुवा खानाया जानो बालायदोंमोन आबैया 카툰 나던데 신이바디 카툰 खानाय गैला आबै नोंनिया 그 사자 이제시 मोजां दा 저 카툰 낸 거로 안 돼 가려나 마고 카툰 너 이거 하네 이거 몰라 에이 당나가 러 खानाय 돌타나य 돌타 खुगाया जोख्लोब खानायदो हाबो केमेरा लाबनायखौ मिनलायगोन नामा 돌타래 माबायदि खालामो खर'खौ बोरोंया आबै मोसाया माबायदि गाबो होनदोंमोनलाय देनाय खोन्थानफिनो मा मोसाया माबायदि गाबोमोनलाय खोन्थानाय सियाला माबायदि गाबोमोनलाय सियाला सियालाबा के वा ओमफ्राय के वा मावजियालाय हा मावजिया मावजिया माव कृष्णा आबैया सैमायालाय सैमाया सैमाखौ आं हालाहाय सैमाखौ मानो हाया माबायदिमोन बावलायलांबाय आंहा सियाला माबायदि आबै आं नुफेराखै सियाला सैमा बादि दं आं नुफेराखै
Kiki hua. Juga bo. Kiki hua. Hanya tu. Apa neng mama junan nuku hai? Ah? Neng mama nude kentanai. Lite? Neng mama nude kentan. Mau lite sih. Neng mama nude kentan de junan ke. Jadi yang ada ni aku nak antu Jabai. Neng sigang sikleo. Saya pun tengah menaik kami apa yuk. Hagra balik sih mana neng sina kami ya. Neng sur kami ya nukor besi dongmon. Jangan hai, boleh lah ngah. Apa neng saja perkenalan lu ke dunia lu ke? Ada yang dulu balai surpai ni sih. Hah? Solo kon doi dah. Solo kon nai? Apa? Solo kon nai? Kon manggoro. Deh kon. Kon nai? Kon goro. Di kon du. Padang kembai dong akhirnya. Tolong dunata. Tolong dunata. Semua deh solo kon nai kence? Deh. Sini apa? Tapi jadi lah solo ane semua. Muzang kon. Mujang kalau dia hai. Muzang ko kon lah. Jibu ya ko kon nama. Iman muzang menjadi nenga. Mas ni kapal jalan ini. Iman ko bauzur deh. Deh, muzang kon. Kon nai? Ayo, buat. Mana nai. Kabau. Apa? Ni hati ada orang lagi lagi nai din sini. Kaya gila. Lah kami kong kubo buka basi. Usang bahaya. Lah, hati ya? Kezunia. Oh, mata dong sebelah. Hatinya kezu dong sebelah kayaknya sekila kaki jabai. नोंथांमोनहा नुबाय नङा होमबा आबैनि भिडिअखौहाय ओरैबायदि माने नैबे बिनानावा माने मा होनगोन बियो जाहैबाय बे बिनानाव जाहैबाय गुबुननि बिहामजो नाथाय दिनैनि दिनाव बे बिनानावा ओरैबायदि गावनि आंगोनिख्रुइबो माने आंगोसिन बायदि साननानै अननानै माने बै बिहामजोआनो जिथुनाखि जोंनि गेजेराव गोबांनि गेजेराव गोबां माखासे दङ नङा होमबा गावनि बिहाव बिखुनजोजों मिलायनो रोङा गावनि बिहाव बिखुनजोखौ अननो रोङा गावनि बिहाव बिखुनजोआ मा जों मिलायनानै थानो जानो रोङा नङा होमबा बेबायदि जोंनि गोबांनि गेजेराव माखासे दङ नङा होमबा दा नैबे बिनानावनि आखुखौहाय आखल गियानखौहाय सोलोंनानै लानांगौ जोंनि गोबांनि गेजेराव माखासे गावनि बिहाव बिखुनजो बा बिबोनां हौवानि न'खरनि बंस'जों मिलायनो रोङै मानसिफ्रा नङा होमबा ओरैबायदि गोजोननाय मोन्दों ओरैबायदि मोजां मोन्दों नैबे बिनानावखौहाय बिथांनि आखल गियानखौ नुनानै गावनि आंगोनिख्रुइ आंगोसिन हौवानि न'खरनि मानसिफोरखौ दाव खालामो दानि जुगाव जोंनि गेजेराव सोरबाफोर बेबायदि खालामनाय दङना लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर मिथियोब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय जोंनि गेजेराव बेफोरबायदि माने गोबां हाजाराव सासेखौल' नुदों दिनैनि दिनाव बांसिनबो नुनो मोना बांसिनखौ खोनानो मोनो जे बिहामजो बिखुनजोनि दावहा बेफोरबायदि नङा होमबा बिहामजो बिखुनजो दावहा बिहामजो रानि बेफोरबायदि जों गोबां फिल्मफ्रावबो नुबाय गोबां न'खरफ्राव बेफोरबायदि जानानै थानायखौ जों नुबाय नाथाय नैबे बिनानावनि आखल बायदि नुवाखै गोबाङा नायनो गोसोब्ला आङो भिडिअखौहाय होगोन लोगोफोर 105 बोसोर जोरबाय जाहैदों 105 बोसोर ओरैबायदि माने आरो आबैनि जिउआ बा आबैया माने जोरबावथों होननानै बयबो बोर बिनानै हो आबैनो आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि इसोरनाव आर'ज बियो जे आबैया आरोबाव जोरबावथों लोगोफोर आरो आबैखौ जोरनो जोंनि इसोरा बोर होबावथों होननानै आङो आफा इसोरनावबो बोर बिबावो आबैनि थाखाय लोगोफोर अब्ला आं बे भिडिअखौ बेयाव फोजोबबाय नोंथांमोना कमेन्ट खालाम शेयार खालामना हो समाज लाभ इउ अल बाय बाय